खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। थांनाय 13 साननिफ्रायनो रुपसि उरां गाथोननिफ्राय उरां बिराखै। भारतआ वर्ल्ड कापआव जेननायखौ सहायनो हायैयाव आसामनि सासे लाइमोना जिउ गोमादों। काजिरङायाव दावबायारिफोरनि बिहिर, से दानाव 35,000निबो बांसिन दावबायारि। काछाराव डेंगुजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो देहा फाहामसालियाव सा 35। गसाइगावआव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। गसाइगावनि 2 नं हास्राव बारियाव अर खामदों। जौ फेनाय सासे हान्थियारिया इन्डिग' बिरखंनि केबिन क्रिउजों गाज्रि आखु बाहायनानै जोबथेसालियाव थांनांदों। बांगालराव सासे आइजोआ गावनि फिसाजोजों लोगोसे मोब्लिबजों बोजानानै अबथिरा रुंसारि जादों। मोब्लिब बिफाननि 5 मावफारियाफ्रा सासपेन्ड खालामजाबाय। सनायस्रि बसुमतारीनि फाहामथायनि थाखाय गोबां रांनि गोनांथि, नखरनिया अनसुंथाइ बिदों रायजो राजानियाव। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धुबुरी क'क्राझारखौ लानानै आफां आसामनि रायजो राजाफ्रा गोलाव 39 बोसोर नेनांनायनि उनाव हान्थामेला उरां बिरफिननो लादोंमोन रुपसि उरां गाथोनाव। नाथाय थांनाय 13 साननिफ्रायनो गंसेबो उरां बिराखै रुपसि उरां गाथोननिफ्राय। मख'नो गोनांदि एयारपर्ट अथ'रिटि अफ इन्डियाजों जानाय मोनसे गोरोबथा बायदियै थांनाय 2021 मायथाइनि 8 मेनिफ्राय रुपसि उरां गाथोननिफ्राय फ्लाइ बिग मुंनि हान्थामेला उरांनि सिबिथायखौ जागायदोंमोन। गिबि समाव गं 72 मासिनि एटियर 72 उरांखौ सप्तायाव सानथाम गुवाहाटीनिफ्राय रुपसि जानानै कलकाता आरो कलकातानिफ्राय रुपसि जानानै गुवाहाटीसिम सिबिथाय होदोंमोन। नाथाय थांनाय 7 नभेम्बरनिफ्रायनो फ्लाइ बिगनि गंसेबो उराङा रुपसिनिफ्राय टेक अफ खालामाखैमोन। बबेखानि अफिसियेलि फोसावाखैब्लाबो गुवाहाटी कलकातानि गेजेराव सालायग्रा उरांखौ मेन्टेनेन्स खालामनायनि थाखाय उरांनि सिबिथायखौ दोनथ'नो गोनां जादों होननानै मिथिनो हादों। नाथाय जेबो रोखोमनि फोसावथाय होआलासेनो हरखाबै उरां सिबिथायखौ बन्द खालामनायाव दावबायारिफ्रा जेंनायाव गोग्लैनांदों होननानै माखासे दावबायारिफ्रा अजद होदों। बेखौबो मख'नो नांगोनदि मिरु सोरखारनि उड़ान 2 आरो उड़ान 4 मुंनि बिथांखिजों रुपसि उरां गाथोनखौ बानायनाय जादोंमोन। 2023 मायथाइनि वन डे क्रिकेट वर्ल्ड कापनि फाइनेल गेलेनाया मैया रबिबारखालि जालांबाय। बे वर्ल्ड कापनि फाइनेलाव भारतआ 140 कौटि नोगोरारिनि सिमांखौ फेलें खालामनानै अस्ट्रेलियानि आखायाव जेनबाय। नाथाय भारतनि बे जेननायखौ सहायनो हायैयाव आसामनि सासे लाइमोना हरखाब जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि बिरुबारिनि 20 बोसोर बैसोनि प्रान्जल मजुमदारआ वर्ल्ड कापनि फाइनेलाव भारतआ जेननायखौ गोरलैयैनो आजावनानै लानो हायाखै आरो बिनि गोसोआ बायग्लिदोंमोन। हराव गाबै ओंखाम दैबो जायालासे उन्दुदोंमोन। बेनि बागै नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बायदिब्ला हराव गोबां खेब बिसनानिफ्राय सिखांदोंमोन प्रान्जला। बेनि उनाव नखरनि सुबुंफोरा बिनि खथायाव थांनानै नायहैयोब्ला प्रान्जलखौ हुस गैयै हालोदाव बोखांनो हायो। लोगो लोगोनो साखाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा थैबाय होननानै फोसावो। ओरैहाय भारतआ वर्ल्ड काप जेननायनि उनाव बे जेननायखौ सहायनो हायैयाव हादरनि खना खनला ओनसोलाव सुबुंनि जिउ गोमानाय खौरांफोरखौ मिथिनो हादों। आसामनि दावबाय बिफाननिफ्राय मोजां खौरां, काजिरङायाव दावबायारिफोरनि बिहिर। 30 साननि गेजेराव काजिरङा नेशनेल पार्कआव 35,000निबो बांसिन देशी बिदेशी दावबायारिफ्रा होंगो दोंगो खालामफैदों। मख'नो गोनांदि थांनाय 15 सेप्तेम्बर खालि काजिरङा नेशनेल पार्कनि कोहरा आरो बागोरी रेन्जखौ बेखेवनानै दावबायारिफोरनि थाखाय जिप साफारिखौ जागायदोंमोन। बेनि उनाव 1 नभेम्बर खालि मैदेर साफारिखौ बेखेवनायजों लोगोसे आगरातली रेन्जआवबो जिप साफारिखौ बेखेवनाय जायो आरो 15 नभेम्बर खालिसो बारापाहार रेन्जआव जिप साफारिखौ बेखेवदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय दानसेनि गेजेराव काजिरङायाव गासै सा 35,000निबो बांसिन देशी बिदेशी दावबायारिफ्रा फैदों। बेनिनो 1280 दावबायारिफ्रा गुबुन हादरनि एबा बिदेशी। बबेखानि थांनाय 30 साननि गेजेराव जिप साफारिया 75 लाख आरो मैदेर साफारिया
4 लाख रां दावबायारिफोरनिफ्राय रेभिनिउ कालेक्ट खालामदों होननानै काजिरङा नेशनेल पार्क खुंथाया सुलुङाव फोरमायदों। काछार जिल्लायाव डेंगुनि गाग्लोबनाया गोख्रैयैनो बांनो लादों। बेनि गेजेरावनो काछार जिल्लायाव डेंगुजों गाग्लोबजानाय सासे बेमारिया जिउ गोमाबाय होननानै खौरां मोनदों। बबेखानि डेंगुनि गाग्लोबजानायाव जिउ गोमानाय सुबुंखौ दिलीप कुमार नाथ होननानै सिनायथिदों। सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव जिउ नागारदों दिलीप कुमार नाथआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला काछाराव सासे सुबुङा डेंगुजों जिउ गोमानायनि अनगायैबो सा 35निबो बांसिन सुबुङा जिल्लानि गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव एडमिट जानानै दङ। रिपर्ट बायदिब्ला बे समाव सिलचर मेडिकेल कलेजाव सा 25 डेंगु बेमारिया फाहामथाय लागासिनो। बेनि अनगायैबो काछार जिल्लानि गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव सा 10 डेंगु बेमारिया एडमिट जानानै दङ। मख'नो गोनांदि गोबारै लोमजानाय, खर' सानाय, गोबानाय, मोदोम आरो जरा जरा सानाय बायदिया डेंगु बेमारनि लैखोन। बेनि अनगायैबो माखासे केसआव आनजाद नायनायाव डेंगुखौ हमनो मोना, नाथाय बेयो सुबुंनि थैनि प्लेटलेट्सआव गाग्लोबो। बेबायदिनो केसआबो सुबुंनि जिउनि थाखाय जोबोरैनो खैफोद गोनां। बेनिखायनो मख'जानाय बेमारिनि लैखोनफोरखौ नुयोब्लाबो देहा फाहामसालियाव थांनो आरो डाक्टारनि सुबुरुन लानो रायजोफोरखौ खावलायदों। लकसभा बिसायख'थिया खाथियाव सौफैनाय लोगो लोगोनो गुबुन मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव जयनिं जानाय हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो दिनै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव बिपिएफ दोलोनि 4 दैदेनगिरिया इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो। बे 4 जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिमोना दोलोआव बरायनानै लायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिपिएफनि गसाइगाव जिल्ला माइनरिटि सेलनि लोगो आफादगिरि महम्मद आमानुर इस्लाम, भावरागुरि प्राइमारि बिपिएफनि आफादगिरि राजु ब्रह्म, बिनाकाटा प्राइमारि बिपिएफनि पार्ग आफादगिरि मनजित दैमारि आरो हिरा बसुमतारी मोना दिनै गसाइगावआव बानजायनाय जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयेन खालामदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं हास्रावबारि गामिनि सामेद आलीनि न'आव दिनै फुंनि 10 रिंगासोआव गोब्राब अर खामदों। मोब्लिबनि थार गोग्लैनानै हरखाब अर नांनायाव सामेद आलीनि गंनै न'आ हरखाबै सेवहांगार जायो होननानै मिथिनो हादों। बबेखानि बे अर खामनाय जाथायाव न'खरनि रावबो सुबुङा जोखोम जायालासे रैखा मोनदोंमोनब्लाबो न' सिङाव थानाय माइ माइरं, सि जोम, गंसे साइकेल, गंसे थेला गारि बायदिफ्रा न'जों लोगोसे खामनानै सेवहांगार जाजोबो होननानै खौरां बिजोङाव फोसावदों सामेद आलीआ। ओरैहाय बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो साबकाटा पुलिसआ जाथायसालियाव थांनानै नुजाहैयो आरो अर खोमोरग्रा हान्जानो खौरां हरो आरो बेनि उनाव अर खोमोरग्रा बिफाननि टीमा फैनानै अर खोमोरनो नाजायो। बबेखानि बे अर खामनाय जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो आमसु, एबिएमसु, नेमसु आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा फैनानै खौरां लाफैयो आरो सामेद आलीजों सावरायफैयो। बेजों लोगोसे दुखुथिया न'खरनो थाबैनो अनसुंथाइ होनो थाखाय सोरखारखौ खावलायो। राजस्थाननि जयपुरनिफ्राय कर्नाटकनि बांगालरसिम थांनाय इन्डिग' बिरखंआव केबिन क्रिउजों गाज्रि आखु बाहायनानै सासे जौ फेनाय हान्थियारिया जोबथेसालिनि आलासि जानांदों। इन्डिग' बिरखंनि 6E556 नम्बरनि एयार बासआ रबिबारनि हराव जयपुरनिफ्राय बांगालरसिम थांनाय समाव केबिन क्रिउनि सायाव गाज्रि आखु दिन्थिनानै आरजाथावै हाबा मावनायनि थाखाय बिरखंनि दिथागिरिया बांगालरनि केम्पागारा इन्टारनेशनेल एयारपर्टआव पुलिसनो गथायनानै होदों आरो लोगोसेनो जौ फेनाय हान्थियारिनि हेंथायै एफआइआर होदों। जाहोनाव पुलिसआ उनाव बांगालरनि जोबथेसालियाव दैथायहरदों केसखौ रेजिस्टार खालामनानै। बांगालर इलेक्ट्रिसिटि साप्लाइ लिमिटेड एबा बस्कननि गोहैलो आखुनि जाहोनाव 23 बोसोर बैसोनि सासे आइजोआ गावनि उन्दै फिसाजोजों लोगोसे लामायाव गोग्लैनानै थानाय मोब्लिब थारजों बोजानानै हरखाबै अबथिरा रुंसारि जानांदों। जाहोनाव मोब्लिब बिफाननि साबा मावफारियाखौ सिनियर अफिसारआ सासपेन्ड खालामदों आरो बिसोरनि हेंथायै नायबिजिरनो इनकुवेरि कमिसन दानानै होदों। सासपेन्ड खालामजानाय मोब्लिब बिफाननि मावफारियाफोरनि मुङा फारियै एसिस्टेन्ट एक्जिकिउटिभ इन्जिनियार टि सुब्रमनिया, एसिस्टेन्ट इन्जिनियार एस सेटन, जुनियर इन्जिनियार रजन्ना, जुनियर पावारमेन मजुमदार रावना, लाइनमेन बसाफा राजु होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो सुपारिनटेन्डेन्ट इन्जिनियारनि बेरेखायैबो जाहोन दिन्थिनाय नटिस एबा श' कज लाइजाम होदों।
बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय करायमुरा गामिनि प्रदीप बसुमतारीनि आंगो अनसुलि बिसि सनायश्री बसुमतारीया थांनाय दान मोनथामसोनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङ। आथिखालाव गुवाहाटीनि जेएमसीएच देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला नखराव जा एसे रां दङमोन गासैबो बेराम नायनायावनो खरसा थांजोब्बाय। नाथाय सनायश्री बसुमतारीनि देहाया दासिम मोजां फारसे फैयैलाय फाहामथायनि थाखाय गोबां रांनि आंखाल नुजाथिबावदों। नखरा जोबोद गोरिबजों नाख्रेब जानायलाय फाहामथायनि थाखाय रां दिहुननो हानाय राहा गैलिया होननानै मिथिनो हादों। बेनिखायनो सनायश्री बसुमतारीनि फाहामथायनि थाखाय फिसाय प्रदीप बसुमतारीया रायजो राजानियाव आखाइ खबजोबनानै जा एसे हायो रांनि अनसुंथाइ हांख्रायहरदों। बेनिखायनो नोंथांमोना जा एसे हायो रांनि मदद हरनो थाखाय IFSC SBIN 005245 एकाउन्ट नम्बर 364537720099 बेयाव दैथायहरनो हागोन। नङाब्ला आबुं सिगांग्रो मिथिनो थाखाय 8812965912 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।